तो हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आंनि यूट्यूब चैनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय तो गाइस बहुत गोबावनि उनाव नोंथांमोनखौ दिनैसो लोगो मोनफिनदों ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय ब्लग भिडिअ नङा ओमफ्राय नोंथांमोननो आं मोनसे इनफरमेशन होनो नागिरदों आरोना तो बहुत ही मोजां मोनसे इनफरमेशन होनो नागिरदों तो नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो राइनो इको रिजर्ट तो बेयावहाय माने दाखालि बावै माने मध्य प्रदेशनि सुबुंफ्रा फैनानै माने जोंनि बर' हारिमुनि खेराइखौ माने मोसाफैदों आरोना तो नोंथांमोन आङो स्क्रिनाव दसे उनाव देखायगासिनो माने बिथांमोना बहुत माने सोलोंनानै माने जोंनि खाथियावनो टंला होननाय जायगायाव बिथांमोना सोलोंनानै ओमफ्राय राइनो इको रिजर्टआव बेरायहैथाव बिथांमोना मोसाहैदों आरोना तो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रो सिगां तो नोंथांमोना आं भिडिअखौ देखायगासिनो स्क्रिनाव तो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रो गाइस नोंथांमोनाथ' भिडिअ क्लिपखौ एसे नुखाबाय तो माने बेफोरबायदि जोंनि बर'नि कालचारखौ माने गुबुन हारिया सोलोंनानै माने देखायोब्ला माने जों गावखौनो एसे गोग्गानाय मोनो आरोना तो गावखौनो एसे आवगायनाय बायदि मोनो आरोना तो बहुत मोजां नांदों नुनानै जोंनि टंला एरियानिनो पबित्र बर' सार बिथाङा माने बिथांमोनखौ माने टंलायाव फोरोंगासिनो होननानै मोनथिनानै मोनदों आरोना तो माने बिथांमोना माने बिराद गोबाव बेवहाय माने राइनो इको रिजर्टआव माने बेथ' माने बेरायनो मोनसे जायगा नालाय तो बेवहाय माने एसे मोसाग्लांनानै देखायबाय आरोना बिथांमोना माने बै जायगायाव माने एसे बेरायनो थांदोंमोन बेथ' बिदिनो बेवहाय एसे मोसानानै देखायनानै फैबाय आरोना तो बहुत मानसियानो नुनानै गोजोननाय मोनदों बा गोजोननाय फोरमायदों आरोना तो मध्य प्रदेशनिफ्राय फैनानै जे जोंनि बर'नि कालचारखौ बिथांमोना मोसानानै दिन्थिफुंदों आरोना तो बहुत मोजां नांदों तो गाइस नोंथांमोना आङो फुल भिडिअखौ देखायगासिनो तो माब्रै मोसादों बिथांमोना तो नोंथांमोना स्क्रिनाव नायनानै लादो फुल भिडिअखौ 1 go
गाइस नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुखाबाय जानो हागौ थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो अननानै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो जोंनि बर'नि हारिमुखौ जे गुबुन हारिया फैनानै बेवहाय मोसाफैदों बा दिन्थिफुंदों थ' नोंथांमोना माबोरै नांदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरोना थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'सै ना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ ब्लगाव लोगो मोनलायसिगोन थ' दिनैनि थाखाय एसेनोसै